बाय वेलकाम टू बड' एक्सपिरियेन्स जोंहा बियो जेनेरेल नलेजनि 3 पार्ट होमबा जोंहा गिबि कुइसनाव दङ वेयर इज द हेडक्वार्टर अफ इउएन सिकिउरिटि काउन्सिल लकेटेड माने मा इउएन नि सिकिउरिटि काउन्सिलनि गाहाय मावखुलिया बहा दं होमबा अपसनफोराव जोंहा होनाय दङ नै नायना लादो बिनि राइट एन्सारा जादों जोंहा बियो बहा दङ होनदो इउएन सिकिउरिटि काउन्सिला निउयर्कआव दङ अपसन बि आ राइट जागोन नेक्स्ट क्वेश्चन फैलायदो When was Assam Provincial Congress Committee formed? आसामाव माब्ला प्रभिन्सियेल कंग्रेस कमिटिया दाजादोंमोन होमबा बिनि आन्सारा मा जागोन जोंहा अपसनफोरखौ नायदो अपसननि गेजेराव जोंहा बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन सी 1921 नेक्स्ट क्वेश्चन फैलायदो Which is the highest gallantry award in war time? माने मा होनदो दावहानि समाव माबे गिरोङै गिदिरसिन बान्थामोन गिनो रोङै बान्थाया मामोन जेनेबा गिदिरसिन बान्था जाहोयोमोन बेयो मामोन होमबा बिनि राइट एन्सारा जागोन जोंहा अपसननि गेजेराव अपसन बि परमवीर चक्र बेनो देरसिन बान्थामोन दावहानि समाव वार समाव ओमफ्राय नेक्स्ट कुइसन फैलायदो Who was the first speaker of the Assam Legislative Assembly? आसामनि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि गिबिसिन स्पिकारा सोरमोन होमबा अपसनफोरखौ नायना लादो बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन ए बेसन्त कुमार दास नेक्स्ट कुइसन फैलायदो Under which plan was the partition of India and Pakistan done? माने मा होनदो बबे आदबनि दारै भारत आरो पाकिस्ताननि बोखावनाया जाफुंनायमोन एबा जाफुंनाय होमबा अपसनफोरखौ नायदो बिनि राइट एन्सारा जोंहा जागोन बबे आदब होनना बुंदोंमोन माउन्टबेटेन प्लेन अपसन ए बिनि राइट एन्सारा अपसन ए नेक्स्ट कुइसन फैलायदो When was महात्मा गान्धी assassinated? माने मा महात्मा गान्धीखौ माब्ला बुथारदोंमोन होमबा बेखौथ' मिथिखानांगौ जागोन बिनि राइट एन्सारा जोंहा जादों 30 जानुवारि 1948 option B next question फैलायदो Who was the founder of All India Harijan Sangha in the year 1932 1932 मायथाइनि अल इन्डिया संघनि गायसनगिरिया सोरमोन होमबा नाय अपसनफोराव जोंहा मा मा होनाय दं अपसननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जोंहा जादों अपसन डी महात्मा गान्धी इनिफ्राय जोंहा फैदो 8 नाम्बार कुइसनाव इन which language did Buddha give his sermons बबे रावाव बुद्धया गावनि धोरोम बोसोनखौ होदोंमोन अपसनफोरखौ नाय बिनि राइट एन्सारा जादों जोंहा पाली रावाव अपसन ए फैदो नाम्बार 9 नाम्बाराव Which state is known as Tiger State बबे रायजोखौ टाइगार रायजो होनना मोनथिनाय जायो अपसनफोरखौ नाय अपसननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन सी मध्य प्रदेश इनिफ्राय फैलायदो What is the name of the highway that connects China to Pakistan बबे राजा लामाया चीन आरो पाकिस्तानखौ लोगो मोननानै होयो होमबा नाय अपसनफोरा मा मा होनाय दं बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन सी काराक'राम हाइवे ओमफ्राय 11 नाम्बार कुइसन द इंडिया इंडिपेंडेंस एक्ट वाज पास इन which year भारत उदांस्रिनि एक्टआ माब्ला पास जादोंमोन होमबा अपसनफोरखौ नायदो अपसननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा माला होनदो जुलाइ 1947 अपसन ए बिनि राइट एन्सारा अपसन ए ओमफ्राय फैलायदो When was BTAD formed माने मा बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट BTADआ माब्ला दाजादोंमोन होमबा बेखौबोथ' मिथिखानांगौ जागोन नोंथाङा माब्ला दाजादोंमोन बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन सी 2003 ओमफ्राय फैदो नेक्स्ट कुइसन Which among the following is the origin of सुबुनसिरि रिभार सुबुनसिरि दैमानि गुदि जायगाया बहा अपसनफोराव नायदो मा मा होनाय दं
अपसननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन ए हिमालयास। हिमालय बिनि गुदि थावनिया। ओमफ्राय फैदो नेशनेल सं वन्दे मातरम वाज sang for the first time at which session of Indian National Congress? माहारियारि मेथाइ वन्दे मातरमखौ गिबिसिन माबे जथुम्मा इन्डियान नेशनेल कंग्रेसनि समाव खनजेनदोंमोन? होमबा नाय अपसनफोराव मा मा होनाय दं जोंहा। अपसननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन बि 1896 कलकाता सिजन। फैलायदो नेक्स्ट कुइसनाव which of the following passes through India? गाहायनि बबे भारतनि गेजेरजों बारलाङो? बबे? होमबा नाय अपसनफोरखौ। अपसनफोरनि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन ए ट्रपिक अफ कैंसर। बियो भारतनि गेजेरजों बारलाङो बियो। नेक्स्ट कुइसन फैदो when Gandhi visited Assam for the second time? माने मा होनदो गान्धीया आसामाव नैथि खेबनि थाखाय माब्ला फैदोंमोन? होमबा नाय बिनि राइट एन्सारा मा जागोन जोंहा 1926 माने मा अपसन डि। फैलायदो नेक्स्ट कुइसन which of the following is not an east flowing river? गाहायनि बबे दैमाया सानजानिफ्राय बोहैग्रा नङा? अब्ला हबे नङा अपसनफोरखौ नाय जोंहा। होमबा बिनि राइट एन्सारा जागोन जोंहा साराबालि रिभार अपसन बि। बियो सानजानिफ्राय बोहैया। इनिफ्राय फैदो नेक्स्ट कुइसन which temple is also known as खाजुराह अफ आसाम? बबे थानसालिखौ खजुराह अफ आसाम होननानैबो मोनथिनाय जायो? अपसनफोरखौ नायना ला। अपसननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन ए मदन कामदेव। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन फैलायदो द उरेल माउन्टेन्स सेपारेट उरेल हाजोआ माखौ आलादा खालामो? अपसनफोरखौ नायना ला। अपसननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन बि एसिया एन्ड इउरप। उरेल हाजोआ बे मोननैखौ आलादा खालामो। नेक्स्ट कुइसन फैदो व्हाट इज द नेम अफ द लार्जेस्ट इरिगेशन केनेल इन इन्डिया? भारतनि देरसिन दै जगायनाय जाम्फैनि मुङा मा? होमबा नाय अपसनफोरा मा। अपसनफोरा नायना लादो बिनि राइट एन्सारा जागोन जोंहा इन्दिरा गान्धी केनेल अपसन सि। नेक्स्ट कुइसन फै नाम्बार 21 which of the following river is known as कामें in अरुणाचल प्रदेश? गाहायनि बबे दैमाखौ अरुणाचल प्रदेशआव कामें होनना बुंनाय जायो? होमबा नायना लादो अपसनफोरा मा मा दङ। अपसननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा जिया भरलि अपसन ए। नेक्स्ट कुइसन फैलायदो हाउ मेनि स्केड्युल्स आर इन द कन्स्टिटिउशन अफ इन्डिया? भारत गायसननायाव मोनबेसे फारिलाइ दं? होमबा नाय मा मा दं जोंहा अपसनाव। बिनि राइट एन्सारखौथ' मिथिखानांगौ जागोन जों नोंसोरो। होमबा बिनि राइट एन्सारा जादों जोंहा 12 गासै मोन 12टा दङ। ओमफ्राय फैलायदो नाम्बार 23 आव वेर इज द फरेस्ट रिसार्च इन्स्टिट्यूशन लोकेटेड? फरेस्ट रिसार्च इन्स्टिट्यूटआ बहा दं? होमबा अपसनफोरखौ नायना ला मा मा होनाय दं अपसनाव। बिनि राइट एन्सारा जादों जोंहा देहरादुन अपसन सि। ओमफ्राय फैदो नाम्बार 24 which of the following is the largest natural port of India? गाहायनि बबे भारतनि देरसिन नेचारेल पर्ट? होमबा हबे जागोन बिनिया नायना लादो। बिनिया जागोन जोंहा राइट एन्सारा अपसन डि मुम्बाइ। फैदो नेक्स्ट कुइसन वेर इज द फेमास डान्स अफ दान्डिया? मुंदांखा दरदिया मोसानाया बबेनि? होमबा नायना लादो अपसनफोरा मा मा। बिनि राइट एन्सारा जादों जोंहा बियो गुजरात अपसन ए। नेक्स्ट कुइसन फैदो नाम्बार 26 which river flows near अयोध्या? अयोध्यानि खाथियाव बबे दैमाया बोहैयो? होमबा बेखौबोथ' मिथिखानांगौ जागोन। बिनि राइट एन्सारा मा जागोन नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन सि सारायु। सारायु दैमाया मा होनदो अयोध्यानि खाथिजों बोहैयो। होमबा बेखिनियानो दिनैनि जा सावरायनो गोनां
जेनेरेल नलेज आसाम आरो भारतनि बेखिनियानो आरो बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थानाय जागोन। बिनि थाखाय जोंहा नेक्स्ट भिडिअ लाबोनाय जासिगोन। होमबा दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।